समावहाय फिथाइ मोनि जि दिमु बिफांखौ सावहोलांदों आरो बे सावहोलांनाय लोगो रानदों आरो बिसोर जेरुसालेमाव थांदों। बेयो जाहैबाय रेपसारनि खोथा। जिसुआ फैनानै जुदि नोंथांनियाव, आंनियाव, जोंनि मण्डलियाव जुदि बेबायदि बासायजाथाव जुदि मानसि गैयाबा, फिथाइ थायनाय जुदि मानसि गैयाबा, आत्मानि जुदि मानसि गैयाबा, बिसोर गालांजागोन आरो बे गालांनाय लोगो लोगो रेपसारनि उनाव बिसोरो खामगोन आरो रानगोन आरो बिसोर सावजागोन। आरो बेनो जाहैबाय जोङो माब्लाबाबो रेपसाराव थालाङोबा सोरगोआव थांनो मोना। जोङो रेपसारावनो थांनाया जोंनि थाखाय बेनो जोंनि फाइनाल जोंनि जाजमेन्ट बिसार। जुदि रेपसाराव नोंथाङा थांनो हायाखैब्ला नोंथाङा माब्लाबाबो सोरगो रायजो जानो नागिरसै। सोरबा सोरबाया प्रसार खालायो, फोरोङो, खोन्थायो, औ रेपसाराव जुदि थाङाब्ला थालाङोब्ला अब्ला गोदोना दानस' जागोन। औ बे नोंनि थाखाय नङा, बे जाहैबाय जिहुदिफोरनिसो। रेपसाराव थालांनाय दिमुरु बिफांखौ दानखालांनाय दालायखौ बे होनो जाहैबाय बे रानगोन आरो बे सावजानायनिल' बाहागो। दानखाजानाय दालायासो रेपसाराव थाङि जों बर' जातिफोर। जेरुसालेमाव थांनाय समाव लामायाव दिमुरु बिफां जिखौनो सावहोलांदों सोर? जों जाहैबाय बर' जाति फिथाइ थायदों रोङिफोर, साव होनानै गालांनाय। बेनिखायनो रेपसारनि उनावहाय जोंहा माब्लाबाबो बासायजानाय गैया। रेपसारनि उनावहाय औ जेरुसालेमाव आरो माखासे कर्स दङ। बे कर्सआ जाहैबाय बे गोदोना दानस' जानानैबो मोननाय इसोरखौ मोननाया जाहैबाय बे जिहुदिफोरनि थाखायसो। खारन जिहुदिफ्रा दा बिसोरो इसोरखौ जिसुखौ फोथाया। खिन्थु बै समावहाय जेलानाखि सानै नाबि आरो फैफिनगोन, बे सानै नाबिया जिसुनि हायख' होगोन। जिसुखौ जेरैबायदि बुथारदों बेबायदि बुथारगोन। जिसुआ जेरै आसुरि मावदों बेबायदि मावगोन आरो बिसोरखौ जेलानाखि बेबायदि बुथारनानै लामा जिङाव दोनगोन, सानथामाव बिसोरो सिखारना थांफिनगोन आरो अब्लासो बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन आरो बे समाव बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। दा बेनिखायनो बे रेपसारनि उनावहाय जिनाखि बिसोरो जिसुखौ फोथायैनि थाखाय आरो फोथायग्राफोरखौ मा होनो बेबायदि रोखोमै बिसिनि गेजेराव बिराद दानलाय सुलाय जागोन। फोथायैनि थाखाय आसुरित खामानि मावनानै दिन्थिगोन जिसु बायदि बे नाबि सानैया। आरो फोथायनायनि थाखाय बिसोरखौ होसो दानथारगोन आरो दानथारोब्ला अब्ला बिसोरनि आत्माफ्रा बासायजागोन। बे जिहुदिफोरनि थाखायसो, नोंनि आंनि थाखाय ना। बर' जातिना जाहैबाय दालाय। जिसु ख्रिस्ट'खौनो होनदों दाख्ला बिफां, जों दालाय। जि दालाया फिथाइ थानाय नङा दानखागोन। जुदि दालाया दानखा जायोबा बे रानबाय आरो सावजाबाय। मोनसे दालाय दानखा जाखांनायनि उनाव बे जुदि रानोब्ला माब्लाबाबो गोथां जाफिननो हाया। ओंखायनो माब्लाबाबो दासान जे आङो रेपसारनि उनावहाय रेपसार जाखाङोबा मा मोनसे खालायनाय जायो, अब्ला आङो नांगौबा गोदोना दानस'जागोन। नोंनि थाखाय नङा। खारन नों गोदोना दानस' जानो हानाय नोंहा आत्मा सक्तियानो गैया। खारन बेयाव आत्मा थाला। आत्मा अलरेडि जेरुसालेमाव इस्राएलफोराव लांबाय। खारन गावनि आत्मा गोनां फिसाफोरखौ अलरेडि बोखांनानै लांगोन। बेनिखायनो जों आसा खालायनाङा रेपसारनि उनाव आंहा आरो माबा मोनसे बासायजानाय दं। जों जुदि इसोरखौ मोनबायबा, जों जुदि इसोरखौ जुदि मिथिबायब्ला आरो रेपसारनि बिषय जुदि जोङो मिथिगौब्ला बा फोथायबायब्ला रेपसारानो जोंनि थाखाय फाइनाल जाजमेन्ट आरो बिनि उनावहाय माब्लाबाबो आरो गैला। बेनिखायनो जोङो दा रेपसाराव थांनायनि थाखाय जा थामथिम जानांगौ। आमेन। प्रेज द लर्ड। रिसेन्टलि जिथुनाखि बे घटना जागोन 23 सेप्तेम्बर नासानि डेट बियो। बाइबेलावथ' डेट होनाय गैया। बेनिखायनो आइखां बायखां जानानै दङ होनदों। जोंनि मण्डलियाव, गोबां मण्डलियाव बारे बारे सिमां दर्शन देखायगासिनो दं। दाख्लै सासे मानसिखौहाय बिमाया ओरैबायदि बुदों ख्रिस्टान जानायनि, ओरैबायदि अत्याचार खालामदों बिमाया, गावनि निज बिमायानो। माने खास्रि बिस्रि माबोरै ख्रिस्टान जाबाय बायखो होननानै गावनि फिसाखौ दोखो दोखो बुदों। बे हिन्जावसाया गथ'आ इसोरनि बिजन दर्शन नुयो। बियो बोसोरथामसो जाबाय बाप्तिस्मा लानाया। अब्लाबो बे बुजाग्लि बे जिसुजों दङ। आरो दाख्लै फन हरबाय लास्ट बारनि थाखाय। बे ओरैबायदि आरो बुजाबावबाय। बे बुंबाय आं न'आव थाला। बेनिफ्राय जोंनि मिसेसनो फन हरबाय जे आङो बबेबा बेबायदि मोनसे जायगा मोनोब्ला आं थानोसै, आं सैसोनो हाला बिसिबां बुजाबावनो गावनि बिमाजोंनोलाय। होखारबाय थायो, बुबाय थायो। बेनिफ्राय जेलानाखि थांनो होननानै डिसिसन लाबाय, अब्ला इसोरा सानसेखालि हराव स्पष्ट बिजों देखा जाबाय। नामखौ गाज्रिना बुंबाय। मा नाममोन? हे काजलि,
नोङो सिन्था खालायनो नाङा दसे समल'सो आं थांगोना नों सैसोनानै थाथो ओरै होनना बुंदों आं थांनोसै नोंसोरखौ लायनो थांखानोसै आङो नों आरो बिनिफ्राय ओजों थांनो नांला आं नोंसोरखौ लायनो थांखानोसै दसे समल'सै सैसोनानै थाबावदो डाइरेक्ट जिसुआ बुंफैदों सासे जोंनि बिसाखि मण्डलियावनो सासे हिन्जावसा बेनोबो कमप्लिट 3 घन्टाना सोरां हल नाइट हरसे सोरगोआव लांनानै बेखौहाय सोरगोआवखौ सारा दिन्थिजोबनानै बुंबाय नोंसोरो बाव फैनो मोनसिगोन नोंसोरो बिदि बिदि बाहाय थानो मोनसिगोन नोंसोरो सिन्था खालामनांगौ बेनिखायनो नों थांनानै खोन्थाहैदो नोंसिनि आइनो आरो नोंसिनि बाबानो बयनोबो खोन्थादो आङो नोंसोरखौ थांनानै लायगासिनो दङ नोंसिनि थाखाय न' लुखांखाबाय नोंसिनि थाखाय गोदान पृथिबी आं दाखाबाय आरो आं नोंसोरखौहाय लायनो थांसै नोंसोरो गुफुर सि गाननानै धार्मिकता बस्त्र गाननानै नोंसोर नेनानै थादो खुब खम दिननि भितराव आं थांगासिनो दं बे गथ'आ सोंबावदोंमोन माला फैगोन फोरबो नोङो जोंखौ लांनो अब्ला बुंदों आं बे दिन थारिखखौ आं दा बुंनो हाथ'वा नाथाय नोंसोर रेडि जानानै थादो आं खुब खम भितरनि उनाव थांसै गुवाहाटीयावनो सासे गेदेर रेभारेन्ड इसोरनि दास बियो गेजेरावहाय मा जाहैबाय हठाৎ थैनाय बायदि बे गैला दिनैफ्राय बिनि आत्मा जिउआ सोरगोआव लांजादों सोरगोआव लांनानै थांबाय खोन्थाबाय नै सोरगोआ बिदि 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 रेभारेन्ड मानसिया खोन्थाजोब्बाय बे जायगाफ्रा गासैबो बिसाखिफोरनि थाखाय हा दखल खालायनानै दोननाय नैबेथिंजाय गासैबो बिसाखिफोरनि थाखाय धोरोमिया बिसाफोरनि थाखाय न' लुगासिनो दङ नै बिथिंजायहाय न'फ्रा लुखांजोबखाबाय फैनानै हाबफैनांसिगौल' बे होनबाय आंनालाय बबेथिंसो जाबाय नोंनियाथ' न'थ' बहायथ' गैया लुवाखै बिथिंबो लुवाखै बै हा बेथिंजाय नोङो हा दखरसे बायना लादो जाबाय आरोखि अ हाखौबो बायनांगोनसो नामा होनबाय आरोखि अ हाखौ बायाबालाय बोरैथो मोननाय होनबायनो होनबालाय आङो नैबेखौनो बायनोसै जाबाय आरोखि बिथिंजायखौ आं बायनोसै जाबाय आरोखि बिनिफ्राय अ बायदो बायनो हागोन जाबाय आरोखि दाना बायनो नागिरबाय फैसा बेसेबां इसिबां नांगोन दाना फैसा नागिरबायबाय फैसा नागिरबायबाय फैसा नागिरबायबाय सोरगोआवनो गैया फैसा गैया ओमफ्राय दाना फैसा गैया आं माजों बायनो नों फैसा बुथुमाखै जाबाय आरोखि अबाव बुथुमनो आंनावथ' फैसा गैया अराय सोरगोआवलाय बहाथो फैसा मोननो अ सोरगोआव फैसा जमा जानोब्ला नों पृथिबियावहाय थानाय समावनो इसोरनि बाहागोखौ इसोरनि लागोहाय नोङो होनांगोन जेला नोङो पृथिबियावहाय इसोरनि थाखाय होयोब्ला बाइबेलाव बुंनाय बायदि सोरगोआव जमा खालायनाय जायोनो बे खोथाखौ बिनो फोरमायबाय बे रेभारेन्डआ खुनु दिन बियो इसोरनो होफेरा गावल' लायो गावल' लायो गावल' लायो रेभारेन्डआ हा मोननांगौखाय लायोल' होनायाव गैया रेभारेन्ड जामालाय मा जानो सोरगोआव गैया हाबो गैया न'बो गैया नों जुदि फैसा गरसेबो जुदि होआखैब्ला नों माब्रैहाय बहाय नोङो हा बायनो माब्रैहाय न' लुनो नोंलाय बाइबेलाव बुंखादों नोंसिनि धन सम्पतिखौ पृथिबियाव नहाय सोरगोआवहाय नोंसोर जमा खालाय मामुरबो जाया सिखावबो खावा होनना बुंदों बिनिखायनो बै गोरिब गुन्द्रानो इसोरनि नामै होनायानो इसोरनि खामानियाव होनायानो सोरगोआव जमा जायो होनना बुंदों आरो बे रेभारेन्डआ गदसेबो होफेराखै बिनिफ्राय मा जाहैबाय अब्ला मा जागोन नों मामबार थांनानै पृथिबियाव थांफिननानै इसोरनि लागै नोङो सोरगोआव थाखा बुथुमहैदो अब्लासो नोंनिया बेवहाय सोरगोआवहाय थाखा एभेलेबेल जागोन अब्ला हाबो बायनो हागोन न'बो लुनो हागोन होननानै सोरगोनिफ्राय थिनहरजादों जेला फैफिनबाय अब्लासो थैखानाय मानसिया एखेबारे हाखार जाबाय अ आंथ' रेभारेन्ड खुनु दिनथ' होफेराखै आं लागासिनो अब्ला बे माबा टेस्टिमिनिफोरखौ हायखावफोरखौ बुंबाय बायनानै इसोरनि लागै फैसा हो दान हो सोरगोआव नङाबा जमा जाया ओरै होननानै खोन्थाबाय
आरो सासेनि बाथ्राखौ आं खोन्थालायगोन बेबो सोरगोआव लांजाबाय सासे इसोरनि बिसाखि दासजों लोगो मोनलायनानै बे जाबाय महिलामोन बे महिला ओरैबायदि बे जिखौबो बिराद अनो बे आंनि जि थफ्ला बेखौबो बिराद अनो बेखौबो बिराद अनो बिराद थाखा फैसा अनो सना रुपा अनो ओरैबायदि न' बां अनो बिराद बेबायदि रोखोमै अनसुला बेबायदि रोखोमनि सासे महिला बेबो थैबाय आरो थैनायनि उनावहाय दाना मा जाहैबाय बिजोंहाय गोबां थफ्ला दं जाहैदों बे थफ्लाया मानि बे गोदान गोदान जिनि थफ्ला बे थफ्लाया मानि बहाय थाखा फैसा दङ बे थफ्लाया मानि बहाय सना रुपा दं बे थफ्लाया मानि बेबायदि बाक्सु थफ्ला बेबायदि बिराद दङ बेहा दाना बुंबाय बेखौ मा दोननो हागोन हाबाब बेखौ दोनबालाय बोरै जानो आं बेखौ लानानै सोरगोआव थांफागोन बिनिफ्राय दाना नंगौ नामा दाथ' सोरगोआव थांनाय सम जाबाय थांनांसिगौ थ' अब्लालाय लादो बेखौबो मा लायो थांसै होननानै आरो सासे बे इसोरनि दास बियो फालकमोन बियो लेंबाय बे हिन्जाव माखौ महिलाखौ थ' बे आइजोखौ लेंबाय थ' थांदिनि सोरगोआव ओमफ्राय बै थाङो सोरगोआव लायबाय नै बे जांख्लाजों गाखोनांगौ बे सोरगोनि जांख्ला ओरै होननानै खोन्थाबाय बे फालकआ ओमफ्राय दाना थ' जाबाय आरोखि दाना बे फालकआबो गाखोबाय जांख्लायाव गाखोयै थांगासिनो दं ओमफ्राय मा जाहैबाय बे आइजोआबो दाना गाखोनोसै थफ्लाया बिना ओरै मोनसे थफ्ला ओरै मोनसे थफ्ला जानजियावबो थफ्ला फाफ्लियावबो थफ्ला बिखुङावबो थफ्ला आरो बेखौ गासैखौबो मोनसेबो गारलाङा आरो गाखोलांफाबाय बे उन आरो जेसेबां गोजौ गाखोयो मोनसे गाखोनाय उनावहाय बे थफ्लाया दिगदार खालायो आरो बे थफ्लाया ओरै दिगदार खालायो बेबायदिनो खस्थ' मस्थ' थफ्लाखौबो नागारा बे आइजोआ गाखोलांगासिनो जाहैदों गाखोलाङै एकदम मोनथारनोसैमोन होनना बुंदों बिसोरनि दर्शनाव दै आंनो निजे खोन्थादों बे फालकआ नै दाख्लैसो थैबाय बिनिफ्राय जाहैबाय गाखोथारनोसै ओमफ्राय बे फालकआ थांनानै गसंहैबाय फैदो एकदम स्टेप मोननै ना मोनथामसोल'थारसैनो ओमफ्राय दाना मा जाहैबाय दरजा हाबनो नागिरबा गाखोनो नागिरबा गुसेब जायो हाबनो हाया थफ्लाया आख' फिख' जायो ओमफ्राय बेबायदि जानानै थफ्ला आख' फिख' जायो हाबनो नागिरबा हाबनो हाया आरो बिनि उनावहाय मा जाहैबाय बे थफ्ला नांथानानै थफ्लाया गोग्लैनानै बोखेनानै एखेबारे गोजौनिफ्रायनो ओरैबायदि थफ्लाजों जाबजों बे आइजोआ गोग्लैबोबाय जाहैबाय डाइरेक्ट बिसिबांबा गोथौ हाखराव गोग्लैलांबाय जाहैदों बे जाहैबाय संसारनि धोन सम्पति थफ्लाखौ बुथुमनानै बोजबनानै आंगो खालायनानै बेसो आंनि होननानै बुथुमनानै लाग्राबा बे संसारनि धन सम्पतियानो बोबथानानै लाखिगोन आमेन दा बेनिखायनो जोंनि बे जिउ खांनायाव जोङो इसोरनि लागै आरो इसोरजों जोंहा थांफानायाव जोंहा दिनै माबायदि गुरुत्व होनांगौ बेफोरखौ एसे सिन्था खालायनाय समसै समा बिराद खाथि जाबाय बेनिखायनो 23 सेप्तेम्बरखौ नासाया डिक्लार होनाय जाहैबाय ग्रह नक्षत्र सान अखाफोर गासैबो पृथिबि बे आइजोआ जाहैबाय पृथिबि जाय गर्भवती बे गासैबो